बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय लोगोसे मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांमोन बयनिबो थाखायहाय सुबिदा जागोन बियो जोंहाथ' खायफा खायफाना बेफोरबायदिनो आधार कार्डफ्राव नामफ्रा थिग फैयाखै नङा होमबा लोगोफोर कारेक्सन खालामनांगौ थायो दा बेफोरखौ मावगोन सासे ब्रादारा बेंटलावनो लानानै फैदों ओमफ्राय बेजों लोगोसे गोबांथार बेफोरबायदिनो पस्ट अफिस एकाउन्टफोर खुलिनांगौ मानांगौनि थायोब्ला बेजों लोगोसे नानानथा रोखोमनि गोबांथार डकुमेन्टसफोर बानायनांगौ प्रयोजन जायोब्ला नोंथांमोना खाथियावनो मोनसिगोन बेंटलावहाय नोंथांमोना बयबो थांनानै बे ओनसोलनि खाथि खालानि मानसिफ्रा जगाजग लानानैहाय बानायहैनो हागोन आङो कन्टेक्ट नाम्बारखौबो स्क्रिनाव होगासिनो दङ ओमफ्राय लोगोसे लकेसनखौबो आं नोंथांमोनहाय भिडिअनि गेजेरजों लानानै फैदों बबे साइडजों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां ओमफ्राय बे फंबायनिफ्राय आं फंनैसो मिथिनानै लागोन बे फंबाया मा मावनाय जायो नै बैयो जाहैबाय अट' बास स्टेन्ड इनि ससे खोलाहा फैनांगौ आरोना नै ओरैहाय नै बेयावनो लिंहरदों आंखौ ब्रादारा ओमफ्राय ओरै खोलाहा थाङोब्ला बङाइगाव बेफोरबायदि मोनहैबाय आरोना ओमफ्राय आङो मिथिनानै लानि ब्रादारा मा उद्देश्य लानानै लिंहरदों खुलुमबाय लोगोफोर बे आदानि गासै चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोजोननाय जासिहरबाय दा बे समावहाय आदाखौ लिंहरनाय जादों जाहैबाय जोंनावहाय मा होनो माखासे गोदान माने रायजोफोरनि माखासे नांगौ जानाय आरोखि ना जेरै जब कार्डनि एकाउन्ट पस्ट अफिस एकाउन्ट आरो आधार कार्ड गोदान बानायनाय आधार कार्ड नाम सोलायनाय गासैखौबो बानायजोबनाय जायो आरोना 1 इयारनिफ्राय 18 इयार्ससिम गासै गोदान बानायनाय जागोन आरो नाम सोलायनाय गोसोनानै गासिबो जाजोबखागोन आरो थारमाने आधार कार्डआवहाय नामफ्रा मिस्टेक जानाय मानाय कारेक्सन खालामनाय गासिबो बेयावनो जाजोबो ने मबाइल नाम्बार चेन्ज खालामनाय मानाय गासिबो जाजोबगोन आरो ओमफ्राय पस्ट अफिसनि एकाउन्ट गोदान माने पस्ट अफिसनि एकाउन्टआ दा ओरैबायदि दाथ' जेरावबो जायगायावहाय न' खेबगासिनो ना दानि न' मोनगोननि थाखाय जिअ'टेक खेबगासिनो नालाय बेनि थाखाय बे पस्ट अफिस एकाउन्टखौ बानायनानै लायोबा मोजां आरोखि ना माने खेमसेनो आधार लिंक जाखायो नालाय डिबिटि लिंक होनो आरो बिदिखौ जेनेबा सासे मानसिना मोननै मोनथाम एकाउन्ट थानो हागौ खिन्थु बै माखासे एकाउन्टफ्रा डिबिटि लिंक जाया आरोखि ना डिबिटि लिंक जाया ओंखायनो नैबे पस्टआव बानायबा खेमसेनो लिंक जायो बेनि थाखायनो गासै रायजोफ्रा जेनेबा ओरै हादानिफ्राय लानानै लाइमुथि ओरै दागारि सान्थिफुर ओरै आदा मिनिटिजायनि जेनेबा बारिनि ओरै हाख्ला थाख्ला ओमफ्राय फाथाबारि गासैबो फैनो हागोन आरो नैबे बेंटल मेन बास स्टेन्डनि एसे खोलाजों एसे सेरावनो आरो माने बयनिबो सुबिदानि थाखायहाय बेंटलावनो जासिगोन नङाब्लाथ' एसे गोजान थांनो गोनां जायोमोन नों आधार कार्ड बानायनो बङाइगाव थांनांगौ जायो गोजानद्राय जायो दा बाहायनो फैनो हागोन आरो आंनि नामखौ डिसक्रिपसनाव होना होथोंसै आदाया माने लोगो मोनफैयाबो जानो हागौ माने फिल्डआव थांनांबाय थानांगौ जायो आरो फिल्डआव थांबाय थानांगौ जायो कन्टेक्ट नाम्बार माने अल चिरां आं गिदिंनांगौ जायो माने चेयारमेन जेआरएस बिसोर लिंहरबाय थायो आरो माने बयनिबो डिसियाव आं थांनांगौ जायो आरो ओंखायनो लोगो मोनफैयाबो जानो हागौ माने ओंखायनो नाम्बाराव होनायाव कल खालामनानै फैनो माने कन्टेक्ट खालामलायनायनि गेजेरजों बे ब्रादारखौ जगाजग लानानै फैनो हागोन आरोखि ओमफ्राय नोंसिनाबो खहा जाला हरनोबो हागोन ओमफ्राय ओरैबायदिबाव गामि गोथौ थायोना बैसोरो हमनानै ला बै चेयारमेन मेम्बारबो थायोना बैफोरो माने गामियाव जे ज' दङबा लेंहरबा जों थांनो हागोन आरो ज' ने बिसोरनिफ्रायनो थांगोन आरोखि ज' खालायनानै दोनोबा जेन'बा आच्छा साब्रै साबा 10 जन बा 15 जन बिदि खालायनानै दोनोबा जों थांनानै मावहैनो हागोन आरो बेसिना बेनो जाहैबाय आधार कार्ड बानायग्रा आधार कार्ड बानायग्रा फिंगार होला बेयो गासिबो आइटेमफ्रा दंजोबखायो आरो ना लोगोफोर ओमफ्राय दा नैबे समावहाय दा सप्तानैफोरल' होनाय जासिगोन दा बेनि एसे सेरावनो आरो ना गोदान अफिस खुलिनाय जासिगोन बै होनो नैबे गोथां नुनाया बै बिबार साखाथिनो होमब्ला साखाथियावनोखा माने कन्टेक्ट खालामबानो मोनखाबाय एटाच आगानैसो थांबानो मोनबाय आरोखि ओरैनोथ' फ्रायहिन थाबाय थानायानो जाखायो दा बेबायदि आरोखि निस्सय खोनाबाय ओमफ्राय खुगाजों खेबसे बुंना होलाय ब्रादारनि नाम्बारखौ आं स्क्रिनावबो होगोन आंनि नाम्बारा जाहैबाय 7099264113 आरो दा निस्सय खोनाखाबाय आरोखि दा बयबो बानायफैनो हागोन दा नै बर्थमान बेयावहाय होनानै दंथ'यो आरोना नै ससेल' नामायबोनांगौ बैनिफ्राय ओमफ्राय दायो बेनिफ्राय नै बेयाव थांसिगोन नै बेयाव होसिगोन आरोना साखाथियावनो हनै माने ओरैबायदि आरो बे पस्टनि एकाउन्टआ माने बे जायफोरना जब कार्ड गैया जब कार्ड गोदान बानायनो थाखाय दा नै बे एकाउन्टखौ खुलिनानै लाखानांगौ आरो बे एकाउन्टखौ खुलिनानै लाखायोबा बिराद मोजां बे एकाउन्टखौ खुलिदो ओमफ्राय नोंनि आधार कार्ड बेखौ सालायदो फट' गांनै लादो ओमफ्राय नोङो बिजनेसाव थांदो जमा लाबोबाय जब कार्ड बानायग्रा बानायबाय जब कार्ड बानायनायनि सिगां नैबे एकाउन्टआव
नैबे आरो बे पस्टनि कार्ड आरो नै बेखौ बानायनानै लाखायोबा मोजां जाहैबाय पस्ट अफिसनि कार्ड आरो लगे कार्ड मोनखागोन आरो माने आङो अल चिरां दाख्लै क'क्राझारावबो आं थांनांबाय थादों आरो क'क्राझारावबो आं मावहैनांगौ जायो माखासे भिडिअफ्रा माखासे रिकुवेस्ट खालामनायाव आरो माखासे चेयारमेनफोर जारिसफोरजों माने अल चिरांनि जारिसफोरनि चेयारमेनफोरनि आंनावहाय कन्टेक्ट नाम्बार दंजोबो आरो ओमफ्राय लोगोफोर आं बेजों लोगोसे आं रायजोफोरनिसिम मोनसे फिसा खावलायनो सानदों आंना मोनसे फिसा इउटुब फेसबुक पेज दङ आं फेसबुक पेजनि नामा जाहैबाय लंजा बसुमतारी लंजा बसुमतारी स्पेलिंआ LONGJAM आरो बसुमतारी लंजा बसुमतारी आरो अननानै फल' खालामबानो जाबाय लोगोफोर दा अननानै बेजों लोगोसे आंनि फलोवार्स बयनिसिमबो आं रिकुवेस्ट खालामदों बर'जों बर' अननानै सापर्ट खालामलायना होदो मानो होनना बुङोब्ला ब्रादारा गोबां समाजनिनो मोजां खामानि मावलांगासिनो दं दा बयनिबो सापर्ट नांगौ नोंथांमोननि सापर्ट मोनोब्लासो बे ब्रादाराबो मोनसे प्लेटफर्मसिम आवगायलांनो हागोन दा बेनिखायनो रिकुवेस्ट खालामदों बयबो मोखां नायनानै डाटा स्पेलिंखौबो बुंखाबाय सार्च खालामनानै दिहुनदो ओमफ्राय डाइरेक्ट फल' खालामना होबानो जाबाय आरोखि